बैसागोनि खाना, बैसागोनि दिनैसो जोंना। नै ओंखाम संग्राया आदा फागुन, अमा बेदर एवग्राया अजय, दालि संग्राया आदा बुद्धि, लागाव इसोर नायग्रा, इसोर जनानै गलखब नायो, माला मोनगोन माला मोनजागोन इखौ नायगिरो इसोरो। नै सुपारि संग्रा इयो बिबु बिथै इदि ना मा मा थागोन आदा नोंनिया? मोजाङानो। अ मोजाङानो होमबा न'। सुपारि। दिनै दालिखौ। अमाया आरो खै पाल्ला जानाय होनदो? 12 फाल्ला। 12 पाल्ला। नैबे एसे नायनानै नोजोर होबाय थायो सोर माबायदि मावदो खामानिखौ। नै सासे आरो एसे बेदरखौ एसे बोथ्रोदनो जुजिबाय थाग्रा। रावबो गैया। साइडआव बेदरखौ बोथ्रोदनो जुजिगासिनो थायो इयो, जिखि कर्मआनो जायाखै मानो। एसे साइड लायो। दा फैथ'वाखै रायजोफोरा जानो, जों रेडि खालामना दोनग्रोनोसै। दालियाथ' मोनबायानो। खाम दामग्राया सोरमोनलाय? ओइ इसोरो सानैबो बिदा फंबायानो जायो। बिसोरो खाम दामग्रा, इसोरो सिफुंबो दामनो नागिरो खिन्थु जाथारा सिफुं आइनिया एख' रोङा। नै बाबा एसे जानोसै ना संनो। बिदि आरो ओइ फैहांबायानो नै जोंना मोसाग्राफोरा। मोसाखावरिफोरा। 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 जों दासिमबो रेडि खालामथ'नो हायाखै, दसेनि उनावसो जागोन। बेदर एरगासिनो, संगासिनो, मोनबायानो। सात मा जालांबाय खानाया जोंनिया बैसागोनिया दिनैसो सात मायानो माइयानो थांबाय। बिथाङा थारमाने फैसाखौ जाना दोनदोंमोन, बैसागो मागिना मोननायखौ दिनैसो होनो हादों, थारमाने लाजिदो होननायखाय फैसाखौ जाना दोनना दिनै 7 मानि उनावसो दिनै बिथाङा खानाखौ जाहोनो हासिगोन आरो। दानदों मोखाङा। सानैबो 10,000 10,000। दिनै माने जोंनि खानाखौ नुनानै गोबां मानसिफोरा साइडनिफोरा एसे बोरैबा खोनादो, बैसागोनि खाना होननायखाय 7 मा जालाय लांबाय, जिहेथु सानखागोन बयबो। सोरबा सोरबा आरो पार्टिनिबो सानलाय लांदोंसो सानदों दा, खिन्थु इफोरबायदि जेबो नङा। जोङो এই रबिन्द्रआ फैसाखौ जाना दोनजोबनानै खानाखौ बानायनो हायाखैमोन, दिनै बिथाङा जासे जानानैबाबो होबाय बिदि आरो ओइ। नै। बिमा बिथै। सफारि। वाव, दा इफोरखौ सेरेबफोर मोन ना मोना? सेरेब गैया। बेखौलाय बिबु फान्दारफोरखौलाय बोरैथो जाथारगोनलै ओंखामजोंनो? जौ जुवा गैया। बहाबा स्रोद आसल ओइ आसल। जाबोर गारग्रा जोंना। सावनाखा माइलाय ए। बैसागोनि खानाया दिनैसो न' दैथुन जा जाना हो, बेदरखौ जा, बेदरखौ जा। बाबानो हरनांगोन ना दे। दे जाबाय, जाबायबा दा दे। देनाय मा जायो बैसागोनि खानाया। ओइ जाबाय। बेदरा टेनसन गैया। मा अमायानो ना बेदरा मेगन मेसेब हायना हो, मेगन मेसेब आरो हो। दाउफोराबो होना हो, दाउआबो एभेलेबेलखा, होना हो। मोजां थिखां। थिखांगासिनो। ओइ जानाय लोंनायखौ मोजाङै। ओरैनोथ' खारग'वा बरिया। बिथांमोना मायबाफोर लुबैदों बायदि मोनदां मानसिफोरखौ नायनानै। थिखां हारा उरलुबाय थादों। इसोर जाखुमाबाय। टेस्ट नायदो। मा बेदर? बेदर नामा? गाज्रिया इदि सिदा सिदा हानांगौ। सिदा सिदा होनांगौ। बानलु संख्रि हैदो ना। अमायानो नोंबो अमा ओंखामफोरखौ खम जा, अमाखौ बारा जाना हो बेदरफोरखौ। नोंसोर मोसाग्रा मोसाग्राफोरा नोंसोरो आखाइ खबग्रा इसोरो ना। मना लाग्रा जोंनिया ओइ मना लाग्रा ना हरनाय खनसे मा जागोन रोजा? लकेल दाउ ना अमा? लकेल दाउ जागोन ना अमा जागोन रोजा? मा जागोन रोजा? अमा। वाव। नोंलाय नों मा जागोन? लकेल दाउ। लकेल दाउ जागोन। आंलाय एसे एसे माबादो बोखांदो। खोनायाखै आयंआ ना? सिखारदो सिखारदो रोजा। जाखांबाय औवा? बैसो गैया। गैया। माबा सालायग्राफोरा। सोर सालायग्रायालाय? गावआनोलै आं होनबाय थायो। 100 एभेलेबेल। दा आरो नै खान्था खुरै सुनाय सम फैबाय आरो जाखां लोंखां। जोब्बायानो बेदरा आग्लायनायानो आग्लायो आग्लायासै जाजोबथारदो। बाप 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 बाप। जादोबा जादो दे। माबा बेसे जादोंमोनलाय अमाया बेसे जानाय आयं? मननै। बा, आयंआ मा जानाय? अमा जानाय ना दाउ जानाय? अमा। दाउखौ मानो जाखौ मोजां मोना लकेल दाउखौ? मोननै मोनथाम जाया। अमाल' मोजां मोनो। थिगानो। बुरजा मोननाय ना खम मोननाय? माया? अमाखौ बुरजा जानाय ना खम जानाय? आं लांबावदोंसो। इया वा जाख'नायखौ वाव। आरो बेबायदि फैगोनाव। अ फैगोनाव अ बयबो बिदिनो आरो रंजा रंजा जालायनांबाय नङा होनबा? अ अ। गासिबो फैगोनाव।